जे आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोनायनि दा मबे खारनाव अबा मबे रिजनाव खालामदों आं बेखौबो मिथिया जोंनि खामानि मावनाया जोबोद मोजां जागासिनो दङखाय खिन्थु बिथांमोना माबा मोनसे बाजानायबो दं नामा जोंनि जेसेबां जेलाव थानाय दिनै रन्जन दैमारि सारनि खोथा बिथाङा दिनै सुप्रिम कर्टआव केसआ थांबाय बिनि आरो NIA जों नांनानै थानाय जेसेबांफोर जोंनि जोबथेसालियाव थानाय गुवाहाटी जोबथेसालियाव बिथांमोननि केसनिखौबो जों ओइदिनखालि रोखा रोखा फोरमायदों जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि थालांनाय इस्युसफोरनि सायाव जों बेखौसो बिथा खालामनानै खामानि मावगोन जों बबेबा मोनसे क्रेडिट लालायनायनि बुब्लियाव जों गफ'आ जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंना साक्सेसफुल जानाय जों बेखौनो हास्थायो आरो जों बेखौनो मावलांबाय थागोन अराय सम जोङो जोंनि इस्युनि सायाव जोङो बिथा खालामनानै खामानिखौ मावलांगोन थारैनो नंगौ बिथांमोना मैया मिटिं जादोंना मादों जोंनिसिम जेबो इनफरमेसनबो गैया नाथाय आं उनावहाय नुनो मोनदों जे बिथांमोना प्रेस मिट एबा फेसबुकनि गेजेरजों एगारदों जे आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोनायनि दा मबे खारनाव अबा मबे रिजनाव खालामदों आं बेखौबो मिथिया जोंनिसिमबो खबरबो फैयाखै जों मिन्थिनो मोनाखै दा आं बेखौसो बुजियो जे जोंनि खामानि मावनाया जोबोद मोजां जागासिनो दङखाय खिन्थु बिथांमोना माबा मोनसे बाजानायबो दं नामा दा आङो सानदों बेंगलि रावाव मोनसे दङ बिराद बाक्य दङ जोबोद गोनांथार जे काजेर समाय काजि कासेर सेसे पाजि दा बे आं बेखौसो नुहुरो आरो दा जोङो जेसेबां नाजाबोनाय आंनि लिरनायजोंनो आंनि आखाइनि बे लग' बानायनायजों गासैबो इउनाइटेड फराम अफ NDFB दाजानाय जोङो थांनाय 10 जानुवारि 2023 मायथाइयावहाय जोंहा BTRनि चिफ सार डेपुटि चिफ सार रोहोनगोरा नार्जारि सार आरो आबसुनि प्रतिनिधि जोंहा मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो आसामनिफ्राय चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासैबो जयैनो ट्रिपार्टाइट टक जादोंमोन दा बेवहाय दिल्लीयावहाय जोङो थांनानै 10 तारिख खालि बेवहाय आं फुटाप खालामदों जे जोंनि भुटान जेलाव थानाय नेपाल जेलाव थानाय गुबुन गुबुन स्टेटआव जे केस जानानै थानाय बेफोरखौ गासैखौबो बख'नांगौ होननानै आङो इउनाइटेड फरामनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै आङो डिमान्ड खालामदों बेवहाय बिथांमोना बुंबावदोंमोन जे बेखौ जोङो गुबुन हादोरनिखौ लाबोनो हाया होननानै बेवहाय जोंहा मानगोनां बुंनांगोन दिनै मानगोनां MP रोहोनगोरा नार्जारि साराबो बुंदों जे बै समावहायबो जुदि गुबुन गुबुन काश्मीरनिफ्राय लाबोलायनानै जुदि एगारनो हादोंबा जोंनि NDFBनि जोहोलावफोरखौबो गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय बा गुबुन गुबुन हादोराव थानायफोरखौ लाबोनानै उदां खालामनांगौ होननानै बिथाङाबो दाबि खालामदों दा बिनि अनगायैबो मार्च 1 खालि थांनाय मार्च 1 2024 बेवहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे बेवहायबो डेपुटि चिफ सार प्रमद गोबिन्द बसुमतारी सार MP रोहोनगोरा सार आरो एबसुनि जोंहा मानगोनां दिपेन बर' आरो आं जोङो जयै थांनानै ओइदिनखालिबो जोङो हम मिनिस्टार अमित शाह सारखौहाय जों लोगो लायो जोंनि जेसेबां जेलाव थानाय दिनै रन्जन दैमारि सारनि खोथा बिथाङा दिनै सुप्रिम कर्टआव केसआ थांबाय बिनि आरो NIA जों नांनानै थानाय जेसेबांफोर जोंनि जोबथेसालियाव थानाय गुवाहाटी जोबथेसालियाव बिथांमोननि केसनिखौबो जों ओइदिनखालि रोखा रोखा फोरमायदों जे रन्जन दैमारि सारनि गनायखौबो बिथाङा अमित शाह सारा बुंदों जे नभेम्बराव जुदि थांबायब्ला बेखौ बोरै हायो उदां खालामनायनि बिथाङा एसुरेन्स होदों लोगोसे NIA नि केसनिखौबो बिथाङा नोजोर बोनानै हगारनायनि माबाखौनो बिथाङा रायलायदों NIA नि जेसेबां डाइरेक्टर दङ गाव रायलायनानै बे खामानिखौ मावलांगोन होननानै बुंदों दा दिनै जोंहा नेपालनि जोबथेसालियावबो सासे दङ केशव पुयेल होननाय बिथाङा बाथाबारिनि बिथांनिखौबो दिनै बख'नायनि राहा लामायाव लादों थांनाय 4 दाननि सिगां जोंनि BTR सरकारनिफ्राय मानसि सानै दैथायहरनानै अलरेडि बेखौ प्रसेस खालामहैबाय बिथाङाबो थाबैनो उदां अखाराङाव नुजाफैगोन होननानै जोङो आसा खालामो दिनैनि दिनाव बिथांमोना मबे रिजनखौ लानानै मबे माबाखौ लानानै जे बिदि खामानि मावदों आं बेखौ मिथिया हयथ' बिथांमोना गावसोरसो मिथिगोन मा रिजन लानानै होदों एसेनोसै NDFB जे फरामा जाहाथे बेबायदि आथिखालाव जे मावबाय थानांगौ जे खामानिखौ नोंथांमोना मावगासिनो दंमोन बे समावबो जे नोंथांखौ बेबायदि बिबाननिफ्राय बोख्लायनानै माबा मोनसे राजखान्थियारि षड़यन्त्र दं होनना नोंथाङा सानो नामा थानो हागौ आंबो बेखौनो बुङो जों गासैबो टिमानो जों बेखौनो सानदों थानो हागौ
हयथ' माबा मोनसे खैसार थानो हागौ जायनि फलाव बिदि जादों। दा जियानो जाया मानो जोङो दिनै सरखारजों थानानै जुदि जों खामानिखौ मावाब्ला दा जोंनि थालांनाय खामानिफोरखौ सोर मावगोन? दिनै जों मिथिगौ, गासिबो मिथिखागौ बेखौ, जे जोंनि इसुसफोरा गासिबो सरखारजों थानानै मावनानै खामानिफोरखौ जाफुंसार होनाय। सरखारजों थानानै मावाब्लानो बे गासिबो खामानिया जाफुंसार जोबजाया। थ' जों दिनै गासिबो लेहेम जायाखै, जोङो गासिबो गोसो गुदुङैनो दंजोबो। जोंनि उद्देस्यआनो जाहैबाय जोंनि थालांनाय इसुसफोरनि सायाव जों बेखौसो बिथा खालामनानै खामानि मावगोन। जों बबेबा मोनसे क्रेडिट लालायनायनि बुब्लियाव जों गफ'आ। जोंनि उद्देस्यआनो जाहैबाय जोंना साक्सेसफुल जानाय। जों बेखौनो हास्थायो आरो जों बेखौनो मावलांबाय थागोन। अराय सम जोङो जोंनि इसुनि सायाव जोङो बिथा खालामनानै खामानिखौ मावलांगोन। गोजोन्थों।